गिबियावनो आं गासै मानगोनां आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायहरो आरो नोंथांमोननि मिडिया ससियेल मिडियाखौबो आं हाजासे गोसो गोरबोनिफ्राय गोजोन्थों एबा हामबाय होयो। दा गोबां सिगांनिफ्रायनो खस्थ' खालाम दिनै इसोरनि अननायाव जाफुंसारनो हाबाय जे नैबे जोंनि कारिगावनि ओरै सोनाबहा फैनानै कारिगावनि 1 किल'मिटार बेवहाय धनपुर होननाय मोनसे जायगा दङ एबा ओनसोल, बेनि गेजेराव आरो दा हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबा। दा बेवहाय गोबां रोखोमनि जाग्रा जेरोखोम जोंनि बर'नि एबा नर्थ इस्टनि गोबां मोजां आइटेम, लकेल खुसिया, बिदिनो एम्फौ इन्दि एम्फौ आरो अमा, नाथुर, अक्ट'पास आरो साम', ना लकेल, बिदिनो माखासे बुस्थु जोंनाव मोनगोन आरोखि। दा बेखायनो आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खुलुमहरनाय थायो जे बयबो आंनि धाबायाव फैनानै गावनि गोसो बायदि जानो लुगैनाय बुस्थुफोरखौ जाहाथे जाफैयो। जानायनि बेसेनफ्रा जोंनाव खोब खमावनो मोनजागोन आरो जोंहा मिरामिस आइटेमावहाय बा ओंखामजों लोगोसे गोबां बिदिनो बोथोर नायै बोथोर, दा गोजां बोथोरनि जामु जेरोखोम ओंखामजों लोगोसे दालि, अनला, लोगोसे आलु बाथोन, लाइ भाजा, बिदिनो टमेट' गोरलै बाथोन, गोबां माने जाग्रा मुवा जोंनाव मोनजागोन आरोखि। गारि पार्किंनि सुबिदाफ्रा माबायदि दं? गारि पार्किंआथ' गोबां, गारि पार्किंआथ' गैयाबाबो आधा बिगानि बारायानो दंखायो जोंनावहाय। माने हाइवे सेर जाबाय नालाय गोबां बेयाव ट्राकफोरबो हाबनो हागौ, बासफोरबो हाबनो हागौ आरो गोबां गारि फिसा, मटर साइकेल। आरो जोंना बे पार्किंनि खाथियावनो दाबावैनो गारि सुग्रा एबा कार वास जों बेखौबो गायसननो नागिरबाय आरो। दा बेयाव गारि सुनायजों लोगोसे गोसोबादि जानो लोंनो बे सुबिदाखौ मोनगोन आरो। फेमिलि लानानै फैनो हागोन? फेमिलि लानानै फैनो हागोन, गासिबो फेमिलि फैयो बा सोरबा मोजां मोनलायनाय, सोरबा इन्टारेस्ट खालामनो लुगैनाय फैनो हागोन आरो। वेलकाम गासिनिसिमबो। औ, लोगोसे बे जोंनि हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबायावहाय सोरबाफोर बार्थडे पार्टि बा एनिभार्सारि बा सोरनिबा गोथार जुलि, दा बेफोरखौबो खुंनो हानायनि जोंनाव सुबिदा दं आरोखि बे धाबायावहाय। उन्दैफोरनि गेलेनायनि सुबिदाफोर? उन्दैफोरनि गेलेनायनि सुबिदाखौ दा जों खालामथ'नो हायाखै, खिन्थु जों एसे लासैनो जों खालामलांगोन आरो। माब्ला अपेनिं खालामनाय जाया नोंथांनि? बे धाबाखौ जोङो अपेनिंआ थांनाय 15 जानुवारि, बावाखै, दिनैजों सप्तासेसो जाबाय खोमा जों अपेनिं खालामनाय जाबाय। जोंहा मानाव गेदेर दिनै आंनिनो बिमायं असे जोंनि आसामनिनो बारग' मिनिस्टार आयं प्रमिला रानि ब्रह्म बिथांनि आखाइजों जों बेखेवनाय जाबाय आरो बिथांखौ आं हाजासे आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय होयो आरो थेंक्स होयो। दा बेनो उद्देस्यआ जाहैबाय जोंना बे जोंनि एरियायावहाय गैयाबाबो कारिगावनिफ्राय आप टु पार्कगावसिम मोजां बिदि धाबा हटेल गैया। दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा गोबां हान्था मेला खालामनायाव सोरबा उखैलाङो, बिराद दै गांहाबलाङो बा खस्थ' मोनलाङो। दा बे खस्थ' मोनलायनायनि थाखायनो जोंनाव जिरायग्लांनायजों लोगोसे सोरबा ओंखाम उखैनाय, दा बेखौ जोङो सुफुंहोहरनाय, दा बे आरोखि। फास्टफुडनि आइटेमफोरबो मोननाय जागोन नामा? मोनगोन, फास्टफुडनि आइटेमबो मोनगोन। समायना मोनसे दैसा बोहैलांदों खाथिजोंनो, बेयाव मा सुबिदा होनाय? दा बेयावहाय जोंहा बेखौ आं दा हास्लाबाखै नोंथांमोननि सिगाङावहाय, माने मोनसे साइनबर्ड थागोन, गोजोन देरा आरोखि। माने बेवहाय ओरैबायदि मोजां जायगाया, दैथिं बे दैया गौरां दै क'क्राझाराव बोहैलाङो। दा बेवहाय बिदिनो सोरबाफोर स्पेसियेलि जानो लोंनो गोसोबा बा पिकनिक बादि बेयावहाय थांनो हागोन आरो फैगौ गोदान बोसोर 2026 बेनि थाखाय जों बेवहाय मोनसे स्पेसियेलि पिकनिक स्पटबो जों बेखौ बानायनाय जागोन आरो। नोंथांखौ खिन्थु बेखौ नोंथाङा बेनिफ्राय आनजायनानै नोंथाङा फालांगि बिथिङाव दा गोसो होबाय, मा बुंगोन? दा जिउआव थांना थानायनि थाखाय बयहाबो माने गोबां राहा लामाबो नागिरनांगौ जाना फैयो। दा सावथुन मुलुगाव ओंखारोमोन आरो दासिमबो ओंखारगोन, सम मोनबानो सावथुन मुलुगावबो खामानि मावलांगोन। दा आं बेनो आरोखि। अपेन स्टेज नुनो मोनदों, माबायदि सुबिदा थागोन बे अपेन स्टेजआव? बे स्टेजआवहाय जोंहा बोथोर नायै बोथोर जोंनि बर'निनो फोरबो, जेरै बैसागु, जेरै बिदिनो 26 जानुवारि बा गोदान बोसोर, बिदिनो बोथोर नायै बोथोर जों बेयाव प्रग्राम खालामनाय जागोन आरो। गेजेर गेजेर कालचार प्रग्राम, मेथाइ रोजाबगिरिफोर लेंहरगोन,
लोगोसे मोसाखावरिफोर बा जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि माखासे मुंदांखा मोजां मोजां फावखुंगुर मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौ लानानै जों बैसागु प्रग्राम बिदिनो मालाबा 14 नभेम्बर दा बेफोरबायदि प्रग्राम खुंलांनो थाखाय बे स्टेजखौ जों पार्मानेन्ट खालामना दोननाय जादों आरो रायजो राजाफ्रा नायफैनो हागोन ना? हागोन रायजो राजाफ्रा हागोन जोङो जेब्ला फोसावगोन अब्लानो जों एनाउन्स खालामबानो रायजो राजा बिथांमोना जों नायफैनो हागोन आरोखि जोबथायाव मा खावलायनो लुबैयो? जोबथायाव आं बयखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय गोदान बोसोरनि बयनिबो साननायफ्रा जाफुंथों लोगोसे दिनै आंनि बे हाफु बारफु फेमिलि हटेल एन्ड धाबायाव जाहाथे बयबो जाफैयो इन्टारेस्ट खालामफैनो हागोन बेरायफैनो हागोन आरो जोंहा दाथ' रिल्सनि मुगा जाहैबाय दा बे रिल्स बानायनो थाखाय हागौमानि गोबां खस्थ'नि गेजेरजों माखासे गोबां बुस्थु जों साजायना दोनदों जेरोखोमनि वाटारफल आरो ओरै माखासे बिबारनि माखासे बिराद मोजां डिजाइन जों बेखौ खालामना होनाय जादों आरो दा जोबनायाव बेखौनो आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनानै जाहाथे नैबे आंनि हाफु बारफु फेमिलि धाबायावबो जाहाथे बयबो जाफैयो बेनो आरोखि